BJP खौ BTC सोर लाबोखो UPPला लाबोआखै होनबा एबसुआ दिनै दिलीप शइकिया बिथांखौ BJP नो भट होनांगौ होननानै न'खर न'खर बुंहैयाखै होनबा बे गोरोन्थि ना सैथो बिश्वजित दैमारिखौ दिनै BJP नो भट होनांगौ बिश्वजित दैमारि बिथांखौ देरा होनांगौ होननानै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो UPPला न'खर न'खर थांनानै बुङाखै होनबा बे गोरोन्थि ना नंगौ बेखौ रायजोखौ बुंदो रेलियाव हाजार हाजार BPFनि मावथिफ्रा रायजो राजाया आशीर्बाद होनो थाखाय हाग्रामा महिलारिखौ फैदों हाग्रामा महिलारिनि खाथियाव फैदों बे जोंनि थाखाय मोजां सिमां आरो बे बेरगाव डिस्ट्रिक्टआव मोनसेबो गुबुन दोलोआ देरहानायनि इसारा गैला दिनै हाजार हाजार रायजोआ बेयाव नुजाथि फैनायनि बिनि मोनसे कारन दा नोंथांमोननि सिगाङाव जा खोथाखौ सोंदों नोंथांमोना बिनि उत्तरखौ आं होनो सानदों नंगौ हाग्रामा महिलारिया खौसेथि लुबैनायखायनो थांनाय 2020 मायथाइनि डिसेम्बरनि 23 तारिख दुलाराय बर' फरायसा आफादनो बिथाङा मोनसे गांसे लाइजाम हरदों बे लाइजामाव बेबायदि लिरनाय दङ जे UPPL आरो BPF जमा जानानै गभर्नमेन्ट सालायनो हागोन नामा एसेबां मोजां मोनसे लाइजामखौ 2020 मायथाइनि 23 डिसेम्बराव हरदों अबा एसेबां लेट दासो दिनै इउनिटिनि खोथाखौ दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै सानखांदों मानो दिनै इउनिटिनि खोथा बुंनायाव रावबो दिनै गाज्रि मोनाखै दुखु मोनाखै नाथाय बिनि आन्दोआव मा दं दिनै बिनि गिदिर जाहोना जाहैबाय BJPआ दिनै BTCखौ धंग खालामबाय होननानै बुंनाय जादोंना जायाखै अब्ला BJPखौ BTCआव सोर लाबोखो UPPला लाबोआखै होनबा एबसुआ दिनै दिलीप शइकिया बिथांखौ BJPनो भट होनांगौ होननानै न'खर न'खर बुंहैयाखै होनबा बे गोरोन्थि ना सैथो बिश्वजित दैमारिखौ दिनै BJPनो भट होनांगौ बिश्वजित दैमारि बिथांखौ देरा होनांगौ होननानै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो UPPला न'खर न'खर थांनानै बुङाखै होनबा बे गोरोन्थि ना नंगौ बेखौ रायजोखौ बुंदो दिनै नंगौ BTCआ थारैनो गमामायैनो एबसुआ अनुभब खालामनाय बायदि दिनै BTCआ धंखनि लामायाव थांदों रायजो राजाया दुखु मोनदों दिनै BTCआ दिनै अलखदाव फैदों बेखौ बयबो मिथिगौ गमामायैनो जुदि हाग्रामा महिलारि गैयाब्ला हाग्रामा महिलारिजों थानानै सरकार बानायाब्ला BTCआ धंख जासिगोन होननानै सानमारदोंब्ला गमामायैनो इसोरा भगबाना बिनि मोनसे लामाखौ होगोन बुं दिनै जोंहा BJPजों थानानै गभर्नमेन्ट सालायनाया गोरोन्थि जाबाय दिनै BJPनि MPखौ जोङो समर्थन खालामनाया गोरोन्थि जाबाय दिनै BJPनि MLAखौ बिश्वजित दैमारिखौ समर्थन खालामनाया जोंहा गोरोन्थि जाबाय होननानै दिनै बुंनानै लागोन ना हागोन ना हाया गिदिर खोथाया बेसो जोंथ' दिनै इउनिटिखौ मानो लुबैयाखै जोंखौ लुबैदों जों बायदि मानसिखौ दिनै जोबथेसालियाव सोर सोखो बिनि खोथाखौ बुंनो जों मिथिया नामा जोंखौ जोबथेसालियाव सोर सोदों सोर अर्डार होदों सोरनियाव फन नम्बर लानानै कन्टेक्ट खालामना जोंखौ खालामदों बेफोरखौ जों मिथिया नामा दिनैसिमबो जों दाबो बुङाखै खौसेथिया बहा दिनै पुलिस मिलिटारिजों दिनै होसो जाहोदों न' थाङा धमकि जाहोदों दिनै कुनु दिन दिनै सान्थि दोनाखै BPFनि दैदेनगिरिफोरखौ बेफोर खोथाखौ दिनै रायजोआ बावलांगोन नामा बेनिखायनोथ' आं बुंदों बै मोसाहोग्रा मानसिफोरखौ सोर लाबोखो हाग्रामा महिलारिनि गभर्नमेन्टनि समाव बिदि सोरबा मोसाहोनो हादोंमोन नामा सोरबा मोसाहोनो हादोंमोन दिनै 6 सिडिउलखौ दाननो नागिरग्रा दिनै मोजां लिडार ओंखारबाय जोंनि गेजेराव आरो गुबुन BTCनि रायजोनि बाहेरनि बेखौ सोर दिनै बुंदों बिनि ओंथिया मा बेखौ सोर देरहाहोखो बेखौ सोर देरहाहोखो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोंबो दिनै आबसुनिफ्राय फैनाय मानसि दिनै बुङोबा दुखु मोना होमबा बे मोनसे सोंखारिनाय जाया होमबा सोर देरहाहोखो बिसोरखौ देरहाहोग्रायानो बुङाखै होमबा बुङाखै बेबायदि दुखु गोनां जिउ जारिमिन जोंनि BTCआव जानो थांगासिनो दङ आरो जुदि बुजियाब्ला दिनै आरो बिनिख्रुइ जों गोथौआव थांगोन हाग्रामा महिलारि गैयाबा नाथिं जेबो जाया BTCआव बेथ' नंगौ बेथ' सैथो बेथ' असैथो नङा जागासिनो दङ बेनिखायनो बिनि लाइ होग्रा दायनिगिरिया सोर बेखौ रायजोआ मिथिनानै ला आरो बेखौ रायजोआ गावसोरनि हिदाथ खालामगोन आरो दिनै साननानै लाखाबाय थाखा फैसा बायदिसिना प्रलबन होबाबो रायजोआ BPFखौ लाबोफिननांगौ मोननाय मोनैखौ गारनानैब्लाबो रायजोआ BPFनो भट होगोन होननानै हिदान्त खालामखाबाय थेंक इउ